आदै मादैमोना BPFआव थानानै BPFखौ गोबां मदद खालामदोंमोन, गोबां सापर्ट खालामदोंमोन। मेसिभ रिलि, हिउज रिलिफोराव लोब लोब बाहागो लादोंमोन, माबा मोनसे मिजिं आसा खालामनानै। नाथाय रिसेन्टलि बावैसो सिगां 10,000, 15,000 आरो 2 लाख जाय आदै मादैमोना मोनाखै, आं बिथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायनो गोसो जादों। नोंथांमोना BPF पार्टियावनो थाबाय था, सिरि सिरि थाबाय था। जेब्ला इलेक्सना फैगोन, जेब्ला भट थुनो सम जागोन, अब्ला नोंथांमोना बै 2 लाख मोनैनि जि फिननाय, 10,000 मोनैनि फिननाय, 15,000 मोनैनि फिननायखौ बै इलेक्सन जेब्ला फैगोन, जेब्ला नोंनि बेसेन गोसा भटखौ थुगोन ना, अब्ला बै समाव बै मोनैनि फिननायखौ आदै मादै नोंथांमोना होनो हागोन। दा सिरि था, जाय मोनाखै, जाय मोनाखै, जाय नासयजादों, जाय थगायजादों, जाय फर्म फिलआप खालामनायाव जेबो मिथिहोजायाखै, खिन्थाजायाखै, बैफोरबायदि बेक्तिफ्रा दा सिरि थाबाय था। दा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा रायजोखौ सिगांथिंबो दोननानै उनथिंबो दोननानै गोबां माने गोसोआ अख्राङाव दङ ना पातालाव दं, गावखौनो पात्ता मोनलायलायाखै। बै समावसो बिनि फिननायखौ नोंथांमोना होनो हागोन, रायजो राजा नोंथांमोन। बेनिखायनो आं खावलायबाय, बिथाङा बुंखादों राजखान्थियाव AGPआबो बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हाया, BJPआबो बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हाया। माने राजखान्थि दोलोआनो बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हाया होननानै बुंदों। मानो हाया जानांगौ? मानो गाव गावनि जाथि बंस' परियालनि गोसोखौ गोजोन होनो हायोबा दुखिया रायजो राजाफोरनि गोसोखौ मानो गोजोन होनो हाया? बेयो बुंफ्लानाय राव, बेयो बुंफ्लानाय। आरो नोंथांमोन बे आदै मादैमोनखौ लानानैसो नैबे जिथुनाखि 2 लाख थाखा सेंसनाबो जादों। आरो 10,000आबो 15,000आबो रायजो राजाखौ देखायनानैसो मोनबोनाय। रायजो राजाफोरखौ गेदारिं खालामनानै, मेसिभ आरो हिउज गेदारिं रायजो राजाफोरखौ देखायनानैसो, रायजो राजाफोरखौ फाननानैसो मोनबोनाय। आसाम सरकारनो, डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो इलेक्सननि सिगां 26नि इलेक्सननि सिगां रायजो राजाखौ देखाय मोनबोनायसो। बेनिखायनो बिनि फिननायखौ नोंथांमोना बे इलेक्सन सफैब्ला जेब्ला भट थुगोन, अब्ला नोंथांमोना बै समाव बिनि फिननायखौ होबानो जाबाय। गोजोन्थों।